खृष्टनियाव अनलायग्राफोर, गाहाम बाथ्रायाव जिसुनि सोमोनांथाव मावनाय खामानिफोरा नंथारगौयैनो सोमोनांथाव। बेबादि सासे उन्दै गथ'नो जिउ होफिननाय आरो सासे थै बोहैनाय बेरामि आइजोखौ सोखानाया सोमोनांथावल' नङा, मानोना बेफोरो जिउ आरो थैनायनि सायाव जिसुनि नंगुबै गोहोखौ जोंनो दिन्थियो। जोङो मार्कुसनि गाहाम बाथ्रायाव 5:21-43 फरायोब्ला बे जाथायखौ मोनथिनो मोनो ने? थै गनाय बेरामि आइजोआ गोबां बोसोरनिफ्रायनो बे बेरामजों जुजिगासिनो दंमोन आरो गोबां देहा फाहामगिरिफोरखौ लोगो हमदोंमोन, नाथाय बियो सोखाजानायखौ मोनाखैमोन। बिनि बेरामा बिथांनि थासारिखौ बांसिनसो गाज्रि खालामदोंमोन। बेबादिनो अबस्थायाव थानाया बै हिन्जावखौ जिउ दंनायब्लाबो थैनाय बादिसो खालामदोंमोन। बिनि जिउआ दुखुजों बुंफबनायमोन। जेब्ला बि हिन्जावा जिसुजों मोगा मोगि लोगो मोननायमोन, अब्ला बिनि थासारिया सोलायो, मानोना बियो फाहामजानायखौ मोनदोंमोन। बिनि गोथौयै जिसुखौ फोथायनाया बिथांखौ गोदानै जिउ होयो। आरो बि हिन्जावा दिनै प्रभु जिसुखौ जोबोद हामबाय होयो आरो बाख्नायो। अफिसार जायरुसनि फिसाजो उन्दै हिन्जावसाया नंथारगौयैनो थैबायमोन आरो बिनि जिउखौ लाबोफिननो जेबो राहा गैयामोन। आन्थाय जिसुआ बिनो जिउखौ होफिनदोंमोन आरो गावनि गोहोखौ थैनायनि सायावबो दं बेखौहाय जोंनो दिन्थियो। सोमोनांथावसिन बाथ्राया जाबाय जेब्ला इसोरा प्रभु जिसुखौ थैनायनिफ्राय सिखांहोफिनदोंमोन आरो माब्लाबाबो थैनाय नंलिया। जों सुबुं हारिनि गोथौसिन मिजिंआबो जाबाय सानसे इसोरा जोंखौबो थैनायनिफ्राय जोबनो गैयै जिउखौ होगोन। अफिसार जायरुस आरो थै गनायजों भुगिनांनाय आइजोखौ गावसोरनि गोबां गोसो बायग्लिनायजों जिसुनि खाथियाव थांनो थाखाय माबोरै थुलुंगा मोनखो? बिनि फिननाया जाबाय बिसोरो जिसुनि गोहोनि सायाव जोबोद फोथायनाय दंमोन। गाहाम बाथ्राया जोंनो खोन्थायोदि सिनागगनि सासे खुंगिरि महरै जायरुसआ हादरनि बयनिख्रुइबो गोनांसिन आरो मान बावजानाय खुंगिरिफोरनि गेजेराव सासेमोन। बियो गाहाम बाथ्रायाव दिनै सासे गोसोखांथाव सुबुंबो जाबाय। अफिसार जायरुसआ गुबुनफोरनो मोननै बाथ्राखौ फोरोङो। सेथियाव, बिथाङा सासे उदां मेलेम आरो खुला गोसोनि सुबुंमोन। जेब्ला गासैबो जाथावना लामाफोरा बन्द जाबायमोन, अब्ला बिथाङा माबा मोनसे गोदान आनजाद नायनो थियारि जायो। बिथाङा मोनथिगौमोन दि रावबो मदद खालामनो हायाब्लाबो जानो हागौ बे दैदेनगिरि प्रभु जिसु, जायखौ फाहामग्रा होननानै मिथिनाय जायो, बियो मदद खालामनो हागौ। बेनिखायनो बिथाङा जिसुनियाव फैयो। नैथियाव जोङो मोनथियो अफिसार जायरुसआ जेब्ला जिसुखौ नुयो, अब्ला बिनि आथिं गुदियाव गुगुरुब खुलुमबाय आरो खनले खनले खावलायबाय, आंनि उन्दै फिसाजोआ थैथारनोसै, फै आरो बियो मोजां जानाय बायदि आरो गोथाङै थानाय बायदि नोंनि आखाइफोरखौ बिनि सायाव होफै। बे जाबाय मोनसे फोथायनायनि रोखा बिदिन्थि। बिनि बुंनाय सोदोबफोरा सैथोथि आरो प्रभु जिसुनि बोरा बयखौबो गोथाङै दोनो आरो बेखौनो जों बयनोबो फोरमायो। दिनै गोबां सुबुंफोरा इसोरनियाव फोथायनाय गैलिया आरो नांथाबनाय गैलिया। बेनिखायनो अफिसार जायरुसनि गोथौ फोथायनाय, गुरै गोसो आरो जिसुनि खाथियाव खर' गंग्लायनाया मोनसे गिदिर थुलुंगा जोंनि थाखाय। खृष्टनियाव अनलायग्राफोर, इसोरनि लामायाव थाबायनो थाखाय आरो बिनि बोरखौ मोननो थाखाय दिनैहाय जोंनो थुलुंगाखौ होदों। जोङो सोलोंनो गोनां बै दुखु मोननाय आइजो बादि बे संसारनि गोग्गानाय, संसारनि अननाय आरो संसारनि गोजोननायनि गेजेराव होंगो दोंगोब्लाबो खृष्टनियाव फैदों
आरो बुंदों, फै इसोर आरो आंनि सायाव नोंनि गोथार आखाइखौ हो, जाहाथे आङो मोजाङै थानो हायो आरो थांनानै थायो। जों बयबो इसोरखौ मानिनानै लानांगोन आरो गोथारथिनि थाखाय इसोरनि खावलायनायखौ नाजावनांगोन। जिसुआ जोंखौ जेरै दं बेबादिनो नाजावो। बेनिखायनो फै जों बयबो ख्रिस्ट'खौ हामजाग्राफोर फोरबोनि सिगाङाव जोंनि देहायारि बेराम आरो धोरोमारि बेरामफोरखौ बिनियाव लाबोनि, जाहाथे जोङो सोखाजानायखौ मोननाय बायदि। जोङो गोसोआव लाखिनो गोनां दि फोरबो ख्रिस्ट'आ दासिमबो फाहामनायनि सोमोनांथाव खामानिफोरखौ मावो आरो जोंनि गोथार गिर्जानि मोनसे खामानिया जाबाय इसोरनि फाहामथायाव बाहागो लानाय, फाहामथायखौ होनाय। बेनो मोनसे गिर्जानि मिशन। जोङो गिर्जानि सोद्रोमा महरै फाहामनायखौ लाबोनो गोनां। जोङो लोमजानाय सुबुंफोरखौ लोगो हमनो गोनां, बिसोरनि फाहामजानायनि थाखाय आरज गाबनो गोनां आरो बिसोरनो अननायखौ दिन्थिनो गोनां आरो थुलुंगा होनो गोनां। बेबादिनो जों बिसोरखौ फाहामग्रा जिसुनि अननायखौ मोनदांहोनो हागोन। जिसुआ बाख्नाय जाथों।